हेल' लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना अननानै भिडिअखौ मोजां मोनबा लाइक आरो शेयार खालामनानै हो आरो चेनेलाव गोदान फैनायबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बिदिनो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोननिसिम सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। दिनै आं नोंथांमोननो खोन्थिगोन जे PM किसाननि जिहेतु दा फैसा हाबसिगोन नालाय, डिसेम्बरनि 15 तारिखहालागै कमप्लिटलि फैसा हाबगोन होनना बुंदो। बेखौ माबायदि चेक खालामो, फैसा हाबदोंना हाबाखै बेनि बागै नोंथांमोननो खोन्थिगोन। दाखालिनि भिडिअ खोन्थिदोंमोन बेनिफिसियारि लिस्टखौ माबायदि चेक खालामो, नाम फैदोंना फैयाखै बेखौ दाखालिनि भिडिअ खोन्थिदोंमोन। दा दिनै आं खोन्थिगोन जे नोंथांमोना फैसा हाबदोंना हाबाखै, ना हाबगोन, ना पेन्डिं जाना दोङो बेखौ नायनो थाखाय माबायदि नायजायो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बिदिनो आं गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला अल नटिफिकेसनाव, अब्लानासो नोंथांमोननियाव आं गोदान भिडिअ होबानो नटिफिकेसना थांबाय थागोन। दा नोंथांमोना गिबियावनो दाखालिनि बायसानो सेम प्रसेसआनो, दाखालिनि बायसानो नोंथांमोना क्रम ब्राउजारखौ अपेन खालामना लाबानो जाबाय। आं दा क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनोसै। क्रम ब्राउजारखौ अपेन खालामना लानायनि उनाव बेयाव लिरबानो जाबाय pmkisan.gov.in लिरनानै सार्च खालामना होबानो जाबाय। बेनि उनाव बे PM किसानावनो क्लिक खालामनानै हो। सानियाव PM किसानाव क्लिक खालामनानै हो आरो नैबे 3 डटआव थांबानो जाबाय। सोरनियाबा 3 डट थागोन, सोरनियाबा एर' आइकन थागोन, एर' बायसा थिर बायसा थागोन। बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। सिङाव थांनानै दाखालि जेरै आं डेस्कटप साइड खालामना लादोंमोन बिदिनो नैबे बक्सआव टिकमार होनानै हो। क्लिक खालामना होबानो टिकमार जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना, आं दा नोंथांमोननो जुम खालामना खोन्थिनोसै। नैबेयाव नायबानो जाबाय। दाखालि नैबे बेनिफिसियारि लिस्टआव नायदोंमोन नालाय, दा नोंथांमोना नायनांगोन जे फैसा हाबदोंना हाबाखै नायनोबा नैबे बेनिफिसियारि स्टेटासाव नायनांगोन। बेनिफिसियारि स्टेटासाव नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। बेखौ क्लिक खालामनानै होनायनि लोगो लोगो नोंथांमोना नुगोन जे बेयाव आधार लिंक दङब्ला आधार कार्डनि जिथु नाम्बार दङ बेजोंबो नायनो हागोन आरो एकाउन्ट नाम्बारजों नायनो हागोन। जिहेतु नोंथाङा मबाइल नाम्बार होदोंब्ला बे PM किसाननि फर्मआव मबाइल नाम्बार होदोंबा गोसोआव दंबाय बायोबा बेजोंबो नायनो हागोन। नाथाय बयनिसाय इजिसिना जागोन जे नोंथांनि एकाउन्ट नाम्बार, नोंथाङा दा नै आधाराव क्लिक खालामखानाय दं नालाय बेखौ नोङो चेन्ज खालामनो हागोन। नैबे एकाउन्ट नाम्बाराव क्लिक खालामनानै हो। बेनिफ्राय नोंथाङा दा बे जाय एकाउन्ट नाम्बारखौ नोंथाङा बे एग्रिकालसाराव जितु होदो, जितु नोंनि PM किसानाव होनाय दङ आगोलनिफ्राय जि एकाउन्टआव फैसा हाबबाय थादो, बे एकाउन्ट नाम्बारखौ नोंथाङा बेयाव थुनानै लाबानो जाबाय। आं दा आंनि एकाउन्ट नाम्बारखौ थुनानै लानोसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लासो बुजि मोनगोन माबायदि खालामबा नुयो। नङाबा गेजेर ससेयाव गालांब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आं दा आंनि एकाउन्ट नाम्बारखौ थुगासिनो। बेनिफ्राय नोंथांमोना गेट डाटायाव क्लिक खालामनानै हो। नैबे जे राइट साइडआव दङ गेट डाटा, बेनि सिदायावनो बेयाव क्लिक खालामनानै हो। आङो एकाउन्ट नाम्बारखौ हाइड खालामना होदों, मानो होनबा बेयो पार्सनेल जायो नालाय गोबां प्रब्लेम जायो, बेनिखायनो हाइड खालामनानै होदों। स' लोगोफोर दा नै नायदो माबे फैसा हाबखांखो। फार्स्ट किस्तिया खै तारिखै हाबदोंमोन। फार्स्ट किस्ति 2019आवनो बानायनायमोन नालाय 2019आवनो। बेखौ नायदो नोंथांमोना बिदि नुगोन आरो हाबगोन ना हाबाखै। हाबनायफोरा बिदि जागोन, नैबेदि जाजोबगोन आरो नै दा जेरै खोन्थिदों। आंनिया आसाम ग्रामिन बिकास बेंकनि नालाय बेखौ खोन्थिदो। बेनिफ्राय दा जोंनिया नै सिङाव नायदो, सिङाव नै जोंनिया मोननै किस्ति हाबखांबाय। 6 माहा थारमाने 6 बार हाबनाय जाबाय। ओमफ्राय आरो मोनसे नै 7 नाम्बार दङ दे, 7 नाम्बार किस्तिया बेबो हाबखांबाय। दा नै 8 नाम्बार किस्तिया हाबगोन। बे सोरनियाबा मोननै मोनथाम किस्ति हाबनोबो हायो। सोरनियाबा 6000हालागैबो हाबनो हायो, गेरेन्टि गैया, जेबो गेरेन्टि गैया। सोरनियाबा 4500 हाबनोबो हायो। दा आंनिया दा नैयाव दङ मोनसे किस्तिनिल' 8टा थारमाने 8 नाम्बारनि इनस्टलमेन्टआल' हाबगोन, थारमाने बेल' हाबगोन आंनिया। बेनिखायनो बेखौ खोन्थिदों। बिदिनो नायनो हागोन लोगोफोर।
नोंथांमोना आं जेरै खोन्थिदों बिदिनो नायबानो जाबाय आरो आं एर'सिन खालामना होखागोन बे एर'सिन मथेनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आरो भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक आरो शेयार खालामनानै हो आरो माबाफोर सोंनांगौ दंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आं रिप्लाय खालामगोन आरो चेनेलाव गोदान फैनायाव साबस्क्राइब खालामथारनानै ला अब्लासो नोंथांमोना बिदि गोदान भिडिअखौ मोनगोन अल नटिफिकेसनाव क्लिक खालामना होबानो जाबाय बेल आइकनाव अब्लासो नोंसोरनाव नटिफिकेसना थांगोन लोगोफोर आं बिदिनो गोबां भिडिअ लाना फैबावगोन नोंथांमोना जुदि सापर्ट खालामोब्ला अननानै नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय मानो होनबा जोंनि बर' सुबुंफोरा गोबाङानो BA MA फरायनायफोराबो बेफोरबायदि खायसेया हास्लाबा गोबाङानो रोंगौबो जानो हागौ आं बेखौ बुङाखै जे गासिबो रोङा होननानै बुङाखै सोरबा सासे सानैया रोङाबो जानो हायो बेखौ होनदों आरो आङो मानो होनबा बेफोराव एसेबां गोसो होआ नालाय मानो होनबा जोङो दा बेखौ चेक खालामबा जों कम्पिउटार दखानाव थांनांगौ जायो फैसा हाबदोंना हाबाखै नायनो बा लिस्टआ फैदोंना फैयाखै आरो बेंकआव थांनांगौ जायो फैसाखौ नायनो फैसा नायनो थांनायाव गोजानबाथ' गोजान जाबायानो थांनो खस्थ' जाखायो सोरबा बाइक लाना थांगोन बाइकआव थावनि दामाबो जिबायदि जाना दङ बेनिखायनो नोंथांमोना इजि मबाइलावनो खालामनो हायो आरो चेक खालामनानै नायनो हायो जे हाबदोंबा हाबदों हाबाखैबा हाबाखै हाबदोंबा नोंथाङा थांनानै डाइरेक्टलि बहनना लाना फैनो हाबाय आरो खायसे हाबियावनो थांना लानानै आरो ओरैनो गोदाव सोराव फैसाफोरा बायलाबायो खरसाया बाङो बेनिखायनो नोंथांमोना आं बेखौ मिथिनाय जाबाय आरो माबाफोर गोरोन्थि मोनदोंबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय जायखिजाया आं भिडिअखौ जेखिनि हागौ जेखिनि रोंगौ आंनि रोंगौथिखिनिखौ नोंथांमोननो खोन्थिनो आखायाव लाबाय आं खोन्थिबाय स' लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानोसै अननानै भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनानै होथारबानो जाबाय जेसेबां हागौ अब्लासो आङो आवगायलांबाय थानो हागोन नङाब्ला आरो आं मटिभेट जानाय नङा नोंथांमोना शेयार आरो लाइक खालामब्लासो आङो नोंथांमोननिफ्राय मटिभेट मोनगोन अब्लासो आंबो दावगालांनो हागोन नोंथांमोननि अननायजोंनो स' लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनियानोसै थेंक इउ फर वाचिं